खालामबाय नों दिनै? औ बाबु, हा खालामा नङा खालामबायबो। नाथायबा जोंसो हा नोंखौ सिनाय हायासैना। नै आइ थुनथुलि, हा नोंसो माबाफोर खेला खालामबायदों नामा? हा थगायबायदों? बेफोरबायदि हामाना मानसिखौ। आयै, आं एकदम थगायथाराखैथ'। नै आं खोमा खेबना बुङो, सयथि। अब्लालाय बाबु हा नोंनो खिन्थादो सोर मारजोंयो? जियानो जा, आंनि फिसाजोखौथ' आं मा बुंबावनो। जायखिया नों जोंखौ जोबोद गिदिर मदद खालामबाय दिनै। माबोरै साबायखर बुंबावगोन दे बाबु नोंखौ। बेबायदि होनो नाङालै मादै। आंथ' दा एसेबां बुरजा रांखौ नोंनोबो दानो हरथ'नो हानाय नंलाहाय बाबु। एसे सम नांसिगोन आंनो। औ नाथाय नों सिन्था खालामनाङा दे, जों हरफिनगोन नोंनि रांखौबो। आरे मादै बेबायदि जेबो नङा दे। ओमफ्रायथ' नोंसिनि गोसो दे, नोंसोर माला हरनो हायो। नाथाय जों मिन्थिनो लुगैदोंना नों सोरमोन? नोंथ' जोंनि आलासिबो नङामोन। औ थुनथुलि, नोंसिनि आलासिबो नङा आङो। बेनोथ', ओमफ्राय नोंखौथ' मैया दाख्लैसो लोगो मोनथारदों। आंनि लोगोबो नङामोन। ओमफ्राय नोंथ' सानसोरां लोगोसोना? अब्ला नोङो? आं सानसोरां लोगो नङा थुनथुलि। अब्ला सोरथो नोंलाय? आरो होमबा? मानोना आं सानसोरांनि लोगो जानोनो हायाना। मानोथो? नोंसोर आंनि खोथाखौ फोथायगोन ना फोथाया आं बेखौथ' मिथिला। थेवबो थार बाथ्राखौनो बुंनोसै आङो। आं गावनो सानसोरां। सानसोराङालाय बोरै जानो हानांगौ? बेनो सैथोलै थुनथुलि। आंनो सानसोरां, आं नोंखौ जे लोगो मोनदोंमोन ना बेनो आङो। नङा, बिदिलाय बोरै जानो हानांगौ? बेनो सैथो, बेनो जाबाय। ओइ आयै, बेनाव सानसोरां भुत जाहाबबायदां। नङा नङा। नोंथ' माथो दस्रासो बुंदोंमोन बेखौहाय? बे बोरै जानो हानांगौ? मानोना सानसोराङाथ' मालाय गोजौआव थांनायखौ नों मानो बेफोरबायदि बुंनांगौ जानला मोनलानो? ओमफ्राय जोंखौसो बेवकूफ बानायनो फैदोंनो। नोंनाथ' बिनि गन्थंजोंबो मिलाया, बिनि मोखांजोंबो मिलाया। बबे एंगोलजों? बेनोब्रा नंगौ सैथो। नङा, बबे एंगोलजों नों सानसोरां बायदि बुंखो? आयु, आंखौसो थगायनो मोनथारबाय नोङो। आं थगायाखैलै थुनथुलि, बेनो सैथो। माने आंनो खोनाथारदों सानसोरांना डेट जाबाय होननानै। नङा, रं, नों गोरोन्थि खोनादों। जाय थैदों बे आंनि फंबायसोमोन, आं नङामोन। अब्ला नोंनि महरा? औ, जोंनाव फैनायाव बै दिनखालिथ' एसे जुदा नुदोंमोन आंबो। माबोरै पसिबोल जानो हानांगौ बेलाय? माने सार्जारि खालामदोंलै, बेखायनो बेबायदि जाबाय दायो। सार्जारि? आंना मेगनासो गाज्रि जाखो ना आंसो जानला मोनला खोनाखो? आयौ, आं उल्टां बाल्टांसो जासिगोन मानसियानो। सानसोराङा सानसोरां नंला, नों सानसोरां जाबाय। सानसोरां महर गैला, नों महरा सोलायबाय। सानसोराङा थैयाखै, नोंनि फंबायासो थैदों। सानसोरां फंबायासो थैदों, नोंलाय सोरथो? माबोरै बिदि जाखो? आइदै सोरांनोब्रा, नों फोथायाबा ना आइ मोननाव सोंहैनो हागोन। आयु, माथो महरानो सोलायजोब्बाय। आयु, नों आफ्रिद जाजोब्बाय माथो। औ थुनथुलि। आंबो बिदि फोथायनो हाया मोनथारबायहाय आइ। नङा मादै, बेनो सैथो। एक्सिडेन्टआव माखासे प्रब्लेम जानानै बेफोरबायदि जानांबाय दिनै। बिदिबा नोंनि सानसे आरो आंनि लोगोआ? औलै थुनथुलि, दाथ' फोथायबायना आंखौ? गोजानावबो थांनो बाबायलै आंखौ। रेस्टुरेन्टखौबो बेखौ एसे मोजां होनना खोनादों र'। जालांसै दे बेहायनो आङो। आरोथ' थावाबालाय जायगायावनो फुंलांखायो आंलाय। आंनि लाइफ होनबाथाय जेरैबो बिन्दास आरो। अर्डारखौथ' खालामखाबाय। दायो माबा मोनसे जानो लुबैबावबा बिहरसै दे आरो। दिनैथ' एसे लेटबो सफैबायलै आङो। नाथाय मा खालामब्रा, जेबो नङा दे। हेइ ब्र', सफैबाय नोङो? औलै दिनै बिराद लेट जाबायना आं एसे। दे जेबो नङा दे, ओमफ्रायथ' औलै नोम्बाजैयाबो लोमजानानै दंना। दा ओमफ्राय मानसियानो आंजोंसो फैना दंफैयो नालाय, गारबो थावजायाबो माजायाबो एसे प्रब्लेम जादोंलै। ओमफ्राय माबा डक्टरनाव लाङाखै? माने मुलिफोर लाबोना होफैयाखै? होदोंमोनलै, ओमफ्राय दा एसे मोजां मोनदों होनदोंमोन आरोना। बेखायनो दिनै फैबाय दे, मैयाथ' फैखायासैनोबा। औ, ओमफ्राय बिदिबालाय सारखौ बुंनानै थांनो हाया न'आव? थांबाय थाथ'ला खोमा दे। ओमफ्रायथ' गावबो फैबाबो जेबो नङा होननायखाय फैबायलां दिनै। नङा, ओमफ्राय माथो बाजैयालाय न'आवसो थांबाय होनदोंमोनलाय? मारैथो माने? मा बुंबावनोब्रा, दसेनो प्रब्लेम जालाबाय थायोना। ओरै मोनसे जोबगोन, दानो ओरै मोनसे जालायगोन ना, बेबायदिनो प्रब्लेम सोलिबाय थायोलै आंनि लाइफआव। बेनोथ', ओमफ्राय दाख्लैबो नोंसिना फंबाय एक्सिडेन्ट जाना गोमालांबाय, बेहायबो द्रप थानाय जाबायना।
जायखिजाया एबारथ' खम जाखासिगोन मोनथिखाबाय आङो इनकामाबो ना दे सारा बुजिखागोन दे मेहेर आरोथ' नों जेबो नङा दे दाबो खिन्थानानै थांब्लालाय नांलालै भाइ नङाबा फैसानोबो गोनां जायोना फैसानो थाइसेबो फैनाय नङा माथो बेबायदिबा दे आरो होमबालाय ओमफ्राय जेखिजाया थाब थांनो नाजाबानो जाबायना बाजैयाबो लोमजादोंबा हारसिंबा औ बारा जाबा कल खालामफिनखादोंमोन आङो दा एसेबांथ' बिदि नङामोन नालाय दे अब्ला ओमफ्राय माबा मेहेर नै हनै बेयाव मोनसे अर्डार दंमोनलै माने जाखासिगोन दां रेडि नों हैदो नामा अ दे मा अर्डारथो खालामदोंबा दङ गासिबो रेडि जाखाजोब्बायमोन नों हैदोल' जायखिया दे अब्ला होदो माथो दाबो सफैया आंनि अर्डार दिहुननाया नङाबा आं बांद्राय गोबावखौ जिरायनो हाया अ मेम जागासिनो र' रेडि ओमफ्राय लाबोगासिनो दे अब्ला आरो लाबोनायल'जों जानाय नङा गोथावबो जानो नांगोन अके मेम दे होमबा बिदिब्ला दा नायथ'दो दे मेहेर अके दे जागोन बोथोराबोथ' आरो दासान्दि अखायानो जाखाबाय सोरथो जाखो मेमा नाहरनां र' अखा हानायावबो न'निफ्राय ओंखारनो बायो दे आङो मम बे बेयावहाय मा खालामफैखो मेहेर हो मेमनि अर्डारा जाबायमोनलै मेहेर लांदो नै दा ओमफ्राय बोरै थांगोन दे आं बेहायसो फैनो मोनबाय आयाबो न'आ जेनेबा जेरावखि थाङा थांमोन थेवबो आं थानायाव एबारथ' फुरा मोनथिखाथारसिगोन दे बियो मा जाबावगोन दे आं थांना थाङा ओइ बाद दे फेस टु फेस हैगोन आङो मा जानोब्रा मेम नोंथांनि अर्डारा औ एसेबां लेट जाबाय ओमफ्राय 2 मिनिटसल' नांगौ बुंदोंमोन माथो सरि मेम एसे नेनांनायनि थाखाय थेवबो अरजाला दे जालांनायनानै नायनोसै नोंसिनि रेस्टुरेन्टआवबो ना मा बुं नो I mean मेहेर नों बेवहायसो मावो आंलाय सानदोंमोन नोंखौ बहाबाफोर जब मावो नाथाय आरो नों बेवहायसो बेबायदि बाथ्राखौ हजम खालामनो हायासै नोंखौ नुनानै सरि मेम नाथाय बेहायबो आं आंनि जबखौ मावगासिनो आच्छा ओमफ्रायथ' बेवहाय सरि रावजोंबो जेबो पार्सनेल खोथा गैया आंहा आरे बापरे लेबेलाथ' नाय बेहाय आंनि खामानि मावनांगौखौसो मावदों आङो नोंथाङा बेवहाय जानो फैदों जा आरो इन्जय खालाम अके माबायदि दावराव-दावसि जाखोबा सिनायलायो ना मा जाखोबा माय गड सरि बोरैबा गोग्लैबाय मा जाखो मेम कफिनि कापानो गोलैदों सरि बाट आं it's okay, बेखौ ma'am. पे खालामगोन अके मेहेर बे काप गोलैनायखौ लांदो अके सार मेहेर नाथाय बेयावलाय मानो दोनहैयासै बेयावनो गावनो जिरायखायासै ना मेमा आं हैखाबायमोनानो जेबो नंला कापखौल' थिखोनानै लांदो नाथाय बेयाव बेफोरबायदि माब्लानिफ्रायथो मावखो आदसा नोंथाङा सानैजों सिनायलायो नामा येसबो आरो नोबो न' सार मेमखौ आं सिनाय हायासै दिनैसो फार्स्ट टाइम नुदों आङो दे प्लिज मेम जिराय नोंथाङा अके बेफोर खामानिखौनो मोजां मोनदोंना नोङो बेहाय जेबो पार्सनेल इसु दा खालाम नोङो जेरैबायदि मोजां फैदों बेबायदिनो थांफिन बेसेबांथो खामायो नोंलाय नोंहा बेफोरजों मा मतलब बुंबायना आं जेबो दावराव दा खालाम होननानै प्लिज नों थांनो हासिगोन नाथ' बे आंनि न' नाथ' बे नोंनि जायगा बेवहाय नों बेबायदि बुंनो आंखौ आंहा आंनि खामानि आंनि डिउटियावसो दङ आरे बा जोंहा बयबोथ' मिन्थिगो दुनियानि मानसिफ्राबोथ' एसे मिन्थिदों जे आलो आलो देरबोनाय गथ'आ दायो आरो आंथ' मा बुंबावनो नङा माने मेम मा जादों आं बुजिनो हायासै जाय मानसिया दायो बेहाय खामानि मावगासिनो माने मेहेर बिथांजों आंहा जोबोद गेहेरा रिस्ता दङ बुंखाबायना बे नोंनि न' नङा बेवहाय आंखौ दावराव खालामफैनो मालायनि जायगायाव बेबायदि दा खालामलै मानो लाजिदों नामा लाजिदों लाजिनायनि बाथ्रा फैयालै बेयाव नोंखौ जेबो प्रब्लेम क्रियेट दा खालाम बुंदों आङो जास्ट गो भिखारि हिनजाव लानानै दा गावनो माथो खुद भिखारि जाहांबायलाय अके नों रायलायनालाय साइडआव फै मा साइडआव थांबावनो बेयावनो रायलायगोन आङो नै बे जाहैबाय हिनजाव सासेनि थाखाय गावनि न' बां गासैखौबो गारना फैजोबनाय मा बुंबावनांगौ जाखोबा मेहेर मा बेफोरो सानबेसे सुखि थानो हानो नोंलाय बेफोरबायदि
सानबेसे गोजोन मोनगोन आरो बेसेबां खामायगोन बेसेबां आजादि थानो मोनगोन नोङो दाबो सम दङ मोजाङै मोजां न'आव फैफिनदो बेनो नोंनि थाखाय मोजां जागोन जा बुंबाय नोंनि खोथाखौ फारसेजों खोनासंगोन फारसेजों हगारहरगोन आङो बेहाय आं नोंनि जेबो फिसाला नङा मालायनि खामानि मावनायाव डिस्टार्ब दा खालामफै आंखौ जथ' फस्थायगोन नोङो नोंथांनि बिला बेसेबां जाखो आं पे खालामगासिनो अब्ला बेवहायसो मावो बियो औ मेम गथ'आथ' जोबोद मोजाङैनो मावोमोन नाथाय मा प्रब्लेम जादोंबा नोंथाङा बेफोरखौ जेबो बुजिया आरो एक्सट्रा चार्ज जादोंबा दे बेखौबो होगोन आङो अके मेम आरो जुदि लामायावलाय मानसि थाबाय थाखो नोंलाय नै फनसो रायलायदोंमोन आं मिहिरजों फन हरदों नामा बियो माबा नै हरनायाथ' दहायनो हरबाय थादोंमोन ओमफ्रायो दासो हरफिननो हाबायना आङो ओमफ्रायलाय मा होनहरदों होननायाथ' आरो नै मा ओजों हाथरखि बिहामजाबो लोमजानानैसो दङनो आयु लोमजालायबायसो इमि माथो होनबावनो दा बेखौनो बुंदों आङो गोजानाव थांबाय ओमफ्रायो न'आव थाब्लालाय एसे मोजांमोन बेनोथ' न'आव थाब्लाथ' नै नों दङ आं दङ मानसियानो जोबखाया ओरैनो हजोंलाय बेनोथ' नुहुरस'आबो थांनोबो नै सोलाबा खामानि थायो औलै इमि बेनोथ' ओमफ्राय मुलिफोरलाय लायना होदोंना होआखैनो बाराफोर जादोंबालाय डक्टरनावनो लांजागौमोन लायनालाय लायना होफैदोंनो आरो ओमफ्राय एसेबो मोजां मोनाखै होनबा मोजाङाथ' एसे बिदिनो मोजां मोनदों बायदि बुंदोंमोन दे आंबोथ' थांब्रबनोबो नै खामानि दङ आयाबो थांगोन बुंबाय थाबाय नालाय बेखायनो आरो जेरै आरेबा नायाबो जि गिदिर मोनबाय माथो नै बेखौनो आबा जायख्लङा इन्ट्रेस्टसो मोनबावदों बिबथैजों माबानो लिंबाय आं फैथ'बावानो बेयावनो दङ दहाय सोरां लांनायाबो बिदिनोमोनहाय गिदिर गिदिरथारमोन बेबो एसे आंबो बेफोरबायदि ना हमनोखौ एकदम मोजां मोनथारोहाय आगोलावथ' जि मोजां हमबावोसोमोन आङो हजों न'आव थुदो होमबालाय जेरै जाबायबा थांसै न'आव थुदो ओमफ्राय र' बिस्राबो बांद्राय लोमजानाय खिन्थाहरोबा थांगोन दे आंनो दसेनो मा जायोहाय ने बेनोथ' दाथ' ओमफ्राय नै साथायाबो लांफायाबानो जाला जेरावबो बोथोरा सफैलायबायना नै सान्दुं दुंनाय टाइमावबो सान्दुङा थिं थिंद्राय जायो अखा हाब्लाबो नै अखायानो अखा आबा सानाबो बहा थांलायखो बेलाय आयु जायखिया ओंखारलांबायल'लाय दा बहाबा थांखो जानला मानला दा थांबुंगासिनो आं ओरैनो जाथाया जाबाय थाथारो दसे थाना फनखौनो हरसां सार्ज हैग्रोनि र' साथाखौबो लाबाय थानो बाबायहां हमलांसै आं बोथोराबो थान्दा थान्दा आयु दाथ' नों जोंनाव मा लोंबावगोन जाबावगोन दे नाङालै मा नांलायगौ दिनै आंथ' माने नाथाय र' मोनसे जिनिस दं ओरैनो हगारोना जोंनाव फैबा आलासिखौ बा नंगौ नामालै थ' र' दे होमबालाय नै बिलाय दहाय सावनो होननानै लाबोखादोंमोन आं बिखौ गोथाव जाथारो बे सावबा मालै बेलाय बे जाबाय दाउ खिबु बेखौ आं सावनानै लाबोबाय बेफोरखौनो जायोनालै थुनथुलि जानाङा नों टाउननि मानसियाथ' मा मोनथिनो बेफोरबायदि गोथावखौ होमबाबोले बेफोरखौ जानाङा दे नङा नोंनो आङो माबा आलुनि चप बानायखादों बेखौसो होगोन बेखौ नङा गावनोसो होगोन सानदों बे बेफोरबायदि जाग्रा बुस्थुखौबो बिदि होनोना एफा गोथाव आंथ' संख्रै बानलु लगायनानैसो जाबावो नोंसो मोनथियालै बिदिखौ जायखिजाया नोंनो दे आलुनि चप ओमफ्राय साहा एसे फुदुंबाय आं दे जागोन दे होमबाबोलै थुनथुलि आं बिदिखौ जायालै दे जायाबालाय जायासै ओमफ्रायथ' नोंनो आं कलेजनि फर्म लाबोखाबायमोनलै थुनथुलि मा बुंखो आं रायलायखाबायमोन नालाय सारजों बेखायनो नों लाहैनो हासिगोन दे एडमिसनखौ आंनि एडमिसनखौ नों खालामनो नागिरदों लेटथ' जाबायमोन जानाया अब्लाबो रायलायबाय दे आङो नों खेबसे डकुमेन्टसफोरखौ लादो ओमफ्राय थ'दो आंजों बाखिथ' माने आं रायलायजोबखाबाय नालाय जेबो प्रब्लेम गैला दे आयु नाथाय नों माने इसे खालामदों आंखौ मदद आंथ' नोंखौ बुङाखैमोन मोनथिगौ होमबाबो साननानै लादो सासे लोगोआ हेल्प खालामदों होननानै मा साननानै बेबायदि फैबाय थायो बेलाय साला
आंखौ इनसाल्ट खालामनो मोनसे बाखिदोनालै बियो मोनसे बाखिदोना जाबायसैलै मेहेर भाई आंबोथ' आरो नोंसिनि मादैसो होनना मोनथियामोन ना नंखायालै बियो आंनि बिमा नंखायाथ' बे बिमाया सोरबा बिदि जायो नामा गावखौसो जेन'बा माबा डिस्टार्ब खालामबावदों आंखौ फैनानै मानो बायदिसिना बुंनांगौलै बे मानोथो बेबायदि जाथारखो होमबा मादैयाबो एसे बुजिनांगौमोनथ' बे आरो बुजिनो बुजियालै बियो गावनि बाथ्रायाल' जाजोबोलै आंनियाथ' मोनसेबो नंखाया आंना बे मोनसे गोरोन्थियानो बिराद गिदिर गोरोन्थि जानानै थाबायना हाथरखिखौ मोजां मोनबाय बेखौ लाबाय बेनो दाय आंहा बेनो दायलै ओमफ्राय बाजैया खथ्थ' मोजां मालाय मानोथो बिहामजो गनाया जाखो दे मोनथिया दुनियावबा बबेनिफ्राय बिहामजो हाथरखिनिफ्राय साबसिन नागिरना मोनगोन बे आंनि गोसो गोरबो मोनसे बाखिदोना बे दुखु होनो थाखाय नंमारगौबोथ'लै ओइ नोंबो दा थां दे मेहेर बाजैजों नांगौबा हेपियैनो था थांखायाब्रा आङो मानो थांनो आंलाय औ नांगौबा उनाव माबा मोनसे जाहैगोन ना माथो सिन्थाफ्रा दानि जुगावलाय बर'फ्रानो गावसिगोन बायदिसो मोनबायलै ओरैबायदि खस्थ' होनो सानना बे आंखौ नङा मा सानना दोनदे नोङो मानो एसे डेन्जारब्रा नोंलाय आंखौ जेरावबो खुसि थानो होनो साना नोङो दे जाबायसै मेहेर माथो खालामबावनो मादैयाबो मानियाबा मानिखायालै बे मानिखानायबो नंलालै ओमफ्राय बाजैनो बेदरखौबो एसे लांफादोलै ओरैनो लकेल दावखासोमोन ना मोजां मोनगोन दे जाब्ला थांनांसिगोनलै बेबो हारसिंना दा आंखौ नेबाय थागोन बे ओमफ्राय माबा दोनलांनांगोन नामा ओइ फाग्ला मा बाथ्रा बुङो नोंलाय आंखौ दोनलांनांलायगौ नामा नाङा दे आंखौ जेसे बुंनो बुंब्रा बुंजायो जेबो नङा हाथरखिखौबो बुंलायलाङोना बिराद बोरैबा मोनलै आङो मानोथो एसे मुगैब्रा नोङो मानो मा जाहोन दं देनाय बे मा मानसि नङा नामाब्रा मानसि नङा बियो नों बायदिथ' रावबो गैखायानो खोमालै आयै बे दुनियाव आरोना नों बायदि अख्रा नों बायदि जिद्दि रावनिबो खोथा मानियो जानांगौ आफानिफ्रायबो बेखायनो आलाग जादों नोङो हामबायसै दे मेहेर जाबायसै ओंखामखौबो जानोनो हाथारासै आङो अब्लाबो मेहेरा बुंदोंना जाबाय दे दा गाज्रि मोनफैगोन फैबा आरो ओंख्रिजोंथ' जानो हाखायासै संनानैसो जाबाय आं ओमफ्राय माथो फनबो हरफिनासै दा खामानियावसो बेस्थ' नामा दाहालागै फैनांसिगौमोन ना दहाय थाब फैगोन बुंदोंमोन दा फन हरबाय थाबाबो दाय जाजानो गिलायलाङो आंहा नांला दे दसे नेथ'थारनोसै आङो आरोबाव औ हाथरखि बेवाइफोर औ माबायदि मोनखो लोमजानाया एसे मोजां मोनहांबाय ना मुलि जानानै एसेथ' मोजां मोनदों ओमफ्राय गोजांनाया दंबावो आरो दसेनो गोजाङो दसेनो गोलोमो होमबाथ' डक्टरनाव थांनायानो मोजां जागोन नामा बेखौनो आइया खबर लानो थिनदोंमोन मुलिखौनो एसे जानाय नायनानै नायबावनो सानदोंमोन आरो आङो दे ओमफ्राय बांद्रायथ' बारा मोनाखैना ओहो बिदिद्राय नंला दे अब्ला ओमफ्राय सासेयालाय मेहेरा गैया फैयाखैनो दाबो माथो आं फन हरदोंमोन दहाय खनसे रिसिभ खालामबाय 8थासोआव फैगोन होनबाय गैया 9थायानो जाबाय माथो ओइ नोंखौ लोमजानायाव हारसिं ओमफ्राय बहाथो थांखो बेलाय फाग्लायालाय मिन्थिया बेवाइफोर जायखिया खामानियावनो बेस्थ' दंदां बियो बुंखादोंमोन नालाय सम सम गोबावबो जायो होननानै दे होमबा टेक केयार दे मुलिफोरा मोजां जाबानो जाबाय औ दे बेवाइफोर ओमफ्राय माथो खालामदों ओंखाम जाखांबाय दासो सफैदोंलै आङो मोनसे जायगायाव थांदोंमोन नालाय माने न'आव हाबनानै बावखायाखैमोन ना ओमफ्राय नै लगे लगे आइया बुंबाय हाथरखिनो फन खालाम होननानै बुंबानो जाबाय आइखौ आं एसे मोजां मोनबाय होननानै दे जागोन दे ओमफ्राय र' बाराबा मेहेरनो फन खालामनो आङो नांथ'लादां बेवाइफोर फैखासिगोन बियो दे होमबा ना हाथरखि ओंखाम एसे जाहैनोसैलै आङो औ दे लाखिथ'नोसै ना होमबा बेवाइफोर औ दे मानसिया दायोसो सफैसिगोनदां आं दसे उन्दुनानै थाथ'नोसै खोमा फनखौबो हरबाबो हमासैबा आरो खामानियावसो थांनाय ना बेखायनो डिस्टार्ब मोनजानो गिलायलाङो आङो आं फन हरनानै बिहा माबाफोर उसुबिदा जायोब्ला सानलायबो लाङो ओइ हाथरखि बेबि उन्दुबायना बेबि एसे लेट जाना फैबायलै आङो माबोरै मोनखो मोजां मोनबायना एसे लोमजानाया औ
Ang ku tar ma buông de. Be nung ni nung kunja jerawbu shanti langku. 마, 아야비하고 피드문 남아. Manchulang man na buông ni nungku. Ore bedi tukune shansu garabi monchibe. 미해대. 그래서 나는 두든 말랭 감자나네. Ngam baby daw lo ke lor padang tuang lugga. Jana le gu tho bane ding na. Nong le lam jana ham bai da. Na nung ku dok thong lang ko lang xiang. 미해. 이sim은 장문 베디. De umma du mo jang la. Ambre do be ai ta kan gu shi ko mo jang mona xiang. 마치 칼람바오는 암지 마트 봉피아빌레. Bi ni ku ta le thon ba bai de ang. Baby, I love you na. I just keep on wanting. 미해. Omba, 미해는 두대 그만 아니면 미풀 거리는 dengan bangku putih nama. I love you bra, ngan ku thok ya na. Ngan birat gu jan ji bai le ang. 미풀 베지 같이 오피네 그 무장 문항은. Oh, acha. Soya khalam le nang buang ko ekdom. Abu mane sei la bra, mer ko sei la khama bu mane. Oi baby, nang le gaw ni wa ji sitong bra omba. 랭발랭 나니 가군 가위시 탈라. Nang aku suwa bodeng. 아우. Ang le nang gu mo jang mun kai ba ma khu ga simen bra nang lai. Oi. Are oi, ma ba gaw ni wa kun gar simen le yu. Sul ba se pho sai khane dong na ma bra, di khain to.